गोख्रों नाजानायनि गेजेरजों गावखौ मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायदों आवदां दालाइसा एबसुआ। थांनाय 7 जुन खालारखालि फोसावजानाय मेट्रिक आनजादनि फिथाइयाव उथ्रिसार जानो हानाय फारियै सेथि मासि आरो नैथि मासियाव उथ्रिसार जानो हानाय दालाइसा एबसुनि सिंनि गासै सा 11 फरायसाफोरखौ बरायदों आवदां दालाइसा एबसुआ। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों कक्राझार CITनि लोगो बिबुंगोरा हेरेमसार बसुमतारीजों लोगोसे कक्राझार जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारीया। लोगोसे बाहागो लायो आवदां ओनसोलनि माखासे मेलेमजिबिफोरजों लोगोसे नांजाब आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोनहा। हाबाफारियाव बाहागो लानानै CITनि बिबुंगोरा हेरेमसार बसुमतारीजों लोगोसे आवदां दालाइसा एबसुनि आफादगिरि सोद्रोमा नार्जारिया मा फोरमायदों फै आबुङै मिथिना लानि। बे एरियायाव अलमोस्ट अराउंड 15-20 जनसो स्टुडेन्टफ्रा मेट्रिक पास खालामदों आरो बे पास खालामनायाव बिसोर आं रायज्लायनानै गम मोनबाय बिसोर रावबो CITआव एप्लाइ खालायाखै बाहेरायाव एप्लाइ खालायाखै। स' डेट मिन्स बिसोरो मिन्थिया खनसेबो CITआव हाबफैफेराखै। डेट मिन्स CITआव जुदि हाबैयाखैब्ला थ' अनेक बाहेरायाव बोरै थांनो। ओंखायनो आं गोजोननाय मोन्दों बिथांमोना आंखौ लेंहरनानै आं बिथांमोनखौनो CITनि सोमोन्दै एसे फोरमायनो हाबाय। एट द सेम टाइम जों जुदि आर्ट्स खान्था बयबो फरायबाय थायोब्ला अब्लानाथ' साइन्सखौ सोर फरायनो आरो दा जोंना CIT एबा अनेक इनस्टिटिउसन जोंनाव फैगोन दा BTRनि दफायाव दङ। दा जुदि जोंनि स्टुडेन्टफोरा बयबो जुदि आर्ट्सखौ फरायोब्ला एबा इन्जिनियार एबा कमार्स एबा गुबुन खेथ्रआव जों सोर खामानि मावनो फैगोन। ओंखायनो दा बे गोनांथिया दं बयनियावबो थांनानै बयखौबो इनकारेज खालामनांगौ। साइन्सआ जे अनलि फर इन्टेलिजेन्ट स्टुडेन्ट एबा बाहेरायाव फरायनाय बेनि थाखाय नङा। साइन्सआ बयनि थाखायबो आरो बिथांमोना फार्स्ट डिभिजन पास जादों। फार्स्ट डिभिजन पास जानाबो बिथांमोना आं आर्ट्स फरायगोन। आर्ट्स फरायनाया गाज्रि नङा। जों आर्ट्स फरायनाबो जों सिभिल सार्भेन्ट एबा गासिखौबो जानो हायो। बाट एट द सेम टाइम जों जुदि बयबो आर्ट्स फरायबाय थायोब्ला अब्लाना जों सानसे स्टेगनेन्ट जाहैगोन। ओंखायनो जोंनो साइन्सआवबो जों डेभेलप जानांगौ। टेक्निकेल एबा मेडिकेल एबा इन्जिनियारिंआव जों फैनो हानांगौ। ओंखायनो बिथांमोनखौ जों इनकारेज खालामदों। बिथांमोना दा अपसनखौ क्लियार खालामनांगौ आरो एटलिस्ट एन्ट्रेन्स टेस्ट CITनि एबा गुबुननिखौ बिसोरो होनांगौ आरो होनानै जुदि बिसोर क्लियार खालायोबा बिसोरो इन्जिनियार जानाया जेबो खहा जानाय नङा। आरो दिनै जों नुनो मोनो स्टुडेन्टफोरनि गेजेराव आरो जोंनि बे गामिनिफ्राय जायफ्रा फरायनो थाङो थ' बिसोरो ड्राग्स एबा अनेक बिदिनो एन्टि नार्कटिकनि भिक्टिम जाहैयो। जुदि जों दानिफ्राय बिथांमोनखौ बुंनो हायो द्याट इज नट गुड एबा बे जोंखौ इनकारेज खालामनो हायोब्ला अब्ला इट इज अ गुड अपरचुनिटि आरोखि। माने बिथांमोना जों थांनानै जे ड्राग्सनि कारणे मोनसे सासे भिक्टिम जेन जाहैया। आरो जोंनि CITआवबो गेजेर गेजेर बिदि सिटुवेसना जायो। थ' जों दा एवेरनेसखौ जों नट अनलि स्टुडेन्ट जों गार्जेनखौ एवेरनेस होनांगोन लोगोसे ससियेल अर्गानाइजेसन आरो समाजफोरा जों माने इनकारेज जानांगोन एलार्ट जानांगोन आरो माबायदि बिसोरखौ इनकारेज खालामनांगौ एबा ड्राग्सखौ जे दांनो नाङा बेखौ माने इट इज अ गुड अपरचुनिटि। आवदां बाजार दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बड'लेण्ड रादाब आरो बड'लेण्ड बुब्लिनिसिम गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै आवदां दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि आवदां ओनसोलनि सिङाव थानाय 17था गामिखौ लानानैहाय मोनसे जाय बिथांमोनहा थांनाय 2022 मायथाइनि SSLC आनजादाव उथ्रिसार जानो हाबाय बे फंबाय बिनानावमोनखौ लानानै बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि बेखौ दिनै आवदां बाजार दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा लानाय जादोंनो। दा बे हाबाफारियाव जोङो गाहाय आलासि महरै जोङो लाबोदों जोंनिनो साखाथियाव थानाय CITनि एसिस्टेन्ट प्रफेसार हेरेमसार बसुमतारी सारखौ जोङो बाहाय लाबोदों आरो लोगोसेयैनो जोंनि क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिदा गेदेर खाम्फा बसुमतारी बिथांखौ जोङो लाबोनाय जादों। बाहाय जोङो सावरायनाय जादों जोंनि फंबाय बिनानावमोनहा गावखौ साफा गोग्गो सुबुं हिसाबै दानायावहाय फरायनानै गाव मा जानो सानदों दा बेखौ जोंनि गासै फंबाय बिनानावमोनहा मिन्थिया। दा बे बेलायावहाय थांखि सायख'नानै लानायावबो जोंनि फंबाय बिनानावमोनहा फेलें जायो। दा बेवहाय गावनि केरियार दानायावहाय माने आन्दायहैनाय जायो। दा बेखौ लानानै दिनैहाय आवदां बाजार दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि ओनसोलनि माखासे सुबुं फुंखाफोरखौहाय माखासे रोंगौसाफोरखौ लानानै केरियार काउन्सिलिंखौ जोङो होनायनि थाखाय दिनै नैबे हाबाफारिखौ जाय बिथांमोनहा मेट्रिक पास जानानै थांबाय बिथांमोनखौ बरायनाय आरो मान बावनायजों
नैबे हाबाफारिखौ दाजाबदेरनानै लानाय जादों। बाहाय खोब मोजाङैनो जोंनि रायजो राजा बिथांमोना रेसपन्स होनानै जोंनि ओनसोलनि रायजो राजा बिथांमोना ओंखारबोदों आरो फरायसा बिथांमोनाबो ओंखारबोदों। खोब मोजाङैनो सावरायनाया सोलिगासिनो दङ। आसा खालामदों नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि फंबाय बिनानावमोनहा फैबाय थानाय समावहाय गाव गावनि केरियार दानायावहाय बा जिउ राहाफारि दानायावहाय जाफुंसारगोन होननानै जों दालाइसा आफाद हिसाबै जोङो आसा खालामनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। साबेसे फरायसाया उथ्रिसार जानो हादों आरो सेथि थाखो हिसाबै साबेसे दं? ओरैनोथ' जोंनाव दालाइसा आफाद हिसाबै सा 44 फरायसाफ्रा मेट्रिक लिरदोंमोन। बिनि गेजेराव सा 12 जन फरायसाफ्रा मेट्रिक पास जानो हादों। बिनि गेजेरावहाय सासेया फार्स्ट डिभिजन, बिनि गेजेरावहाय सा 10आ सेकेन्ड डिभिजन, बाखि माखासेयाहाय साबायाहाय थार्ड डिभिजन जादों आरोखि। मोनसे फोसावथाय खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालियाव देग्लायनिफ्राय 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो। फरायसुला आरो फरायसुलिफ्रा थाखो 10आव मुं थिसननो गोनो गोथो जानानै दंब्ला एबा देग्लायनि मेट्रिक आनजादाव उथ्रिना गुबुन फरायसालिमाफोराव मुं थिसननायाव मानिबाफोर जेंना नुजाथिदोंब्ला नोंथांमोना जिंगा दासि। खैराबारि उपेन्द्र नेशनेल एकाडेमि फरायसालिया नोंथांमोननो थाखो 10नि सोलोंथाइ लानो खाबु होदों आरो बे फरायसालियाव दा मुं थिसननाया सोलिगासिनो दं। बे फरायसालिया उदालगुरि जिल्लायाव दं। मख'जाथावदि बे फरायसालियाव देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 80 सा फरायसुला फरायसुलिफ्रा गासैबो मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हादों। बे फरायसालियाव थानो थाखाय हस्टेलनिबो सुबिदा मोननो हागोन। गोबां मिन्थिनो थाखाय 6003576723 8486610047 आरो 9101511040 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।